Bos, lockdown रावबो सिख्लाखौ नुनो मोनाखै माथो. Oleh, बे लकडाउननि समाव माथो सासेबो सिख्लाखौनो फोथायनो हाला. बेखासो मोनजोब्बाय आं. मा बोथोरलै? Bos, selamat tinggal nama. Oh, binjakan nama. Kau bikin lah. Acak Pak, nggak मा खबर? खबरा मोजाङानो दे. नोंनियालाय? मोजाङानो आंनियाबो. बिदिनोसै आरो गेजेरावनो. माबाफोर खौरांमोन नामा? माबाफोर माने बिथिंसो बेरायनो होननानै नोंखौ लोगो लानो फैदोंमोन. नंगौ नामा? सौजोबलाय? Ada mana kau? Sudah, enggak pernah. Hai Nino, untuk pegang magau, kasih officer nana haba hormasian. Sangat senang ada. Woi, Oh, ini sekiranya hina begini lah. apa? Itu mana sahabat? Bukan sih bangnya. Belakang dah. Ada mana? Deh. Kau ni, tak lupa. Setelah Rafi ke sini dah. Tuh, buat lagi. Naudai bayi siklapda बे लकडाउननि समाव बोजों बिलांनो सानदों नोंसोरलाय? Mana kau nak sendiri? Hukar lama ya. हगारनो Lah, siapa mana sir? Sekolah pada daun. Bos, बेखासो गांलाथारगोनलै. मानसिफ्रान थ' सैमा फाग्ला बायदिसो खानायफ्राबो नायथावजाया मोख्रानि खिथु बायदिसो मा होनदों नों? मा होनदों? हगार लामाया आइदै बिनि बिमायासो जोब्बाय माथो. ओइ सैमाफोर मानो बेराखौ हम.
हगार हौवा नङाबा साफा साफा नङाब्ला मा खालामगोन नों नायगोन नोंसोरबो ओइ बुनुवा थां वा थां It's okay. जागोन दे आरो नों मबाइल नम्बरखौ होनो हागौमोन हागोन Nine three 6 5 8 2 1 5 7 4 Jebu nama tuh. dia makanya di black एसे थाब फै जागोन दे नोंसोरो थाथ'दो जों थांग्रोनोसै